खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 23 नभेम्बराव नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाबफोरखौ लानानै फैदों। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। सिगाङावनो बयनिसिमबो मिथिहोबावनाय जाबाय दिनै देहाया बांद्राय मोजां नङा, फारसेथिं गगा मोन्दों आरो गन्थङा थे फरायनायाव डिस्टार्ब जायो प्रनाउन्सिएसनावहाय। लोगोसे माइ हानाय बोथोर, न'नि माइ बोखांनायावहाय मुखुब जादों, देहाबो बांद्राय मोजां नङा। बेनि थाखाय मोनसेल' रादाब नोंथांमोननि थाखाय लाबोनो सानदों आंनि भिडिअनि गेजेरजों, जेन' जोबजासे नायलाङो खावलायनाय जाबाय बयनिसिमबो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बिटिआरनि नायल' जाल' गंसेल' रुपसि उरां गाथोन एयारपर्टआ थांनाय 7 नभेम्बर 2023 मायथाइनिफ्रायनो बन्द जानानै थानायखौ मिथिनो मोन्दों। दिनैसिमाव 10 निफ्राय 15 सान बारलांबाय, अब्लाबो गंसेबो बिरखं जाहाज बिरनाय आरो बाफैनायखौ नुनो मोननाय जायाखै। थारैनो मा जामारदों? अदेबानि दासान्दि रुपसि बिरखं गाथोननिफ्राय बिरखं जाहाजजों दावबायारिफोरनि थाखाय बन्द जानानै दं। मख'नो गोनांदि एयारपर्ट अथ'रिटि अफ इन्डियाजों मोनसे गोरोबथायाव फ्लाइबिट मुंनि दावबायारि उरांखौ रुपसि उरां गाथोनाव थांनाय 2021 मायथाइनि 8 मे खालारनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बिरहोनायखौ जागायजेनदोंमोन। बेबादियैनो 72 मासि गोनां एटिआर सिबिटिटि गंनै उरांखौ हाप्तायाव सानथाम गुवाहाटीनिफ्राय कलकाता आरो कलकातानिफ्राय रुपसि जानानै गुवाहाटीसिम सालायनाय जादोंमोन। बेनि उनाव दावबायारिफोरनि लुबैनाय बादिनो थांनाय 2022 मायथाइनि 18 फेब्रुवारिनिफ्राय हाप्तासेयावनो 6 सान दावबायारिफोरनि उरांखौ बिरहोनायनि थिरांथा लानाय जादोंमोन। नाथाय फैयै फैयै थांनाय 7 नभेम्बर 2023 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम गंसेबो उरां जाहाज बिरनाय आरो बाफैनायखौ नुनो मोननाय जायाखै। जाउनाव बिरखं जाहाजजों दावबायारिफोरनि थाखाय गोबां जिंगासिनायखौ फोरमायदों दावबायारि बिथांमोना। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।